हेलो लोगोफोर आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बराय हरबाय आरोना आंनि भिडिअआवहाय ओमफ्राय दिनैहाय फुङावनो जोंनि गुटनि फैसा जोंनो जे गुटनि महिलाफोरनो जे 10,000 फैसा होगोन होनदोंमोन ना मामाया ओमफ्राय बेखौ दिनै फर्म होगोननो आरोना लोगोफोर बेखौनो आङो थांनो नागिरदों दायो फर्मखौ लायनो थाखाय ओमफ्राय जोंनि एरियानिया जोंनि एलपि स्कुलावहा होदोनो आरोना फर्म राननायखौ जायगाखौ ओमफ्राय बिराद थान्दानै लोगोफोर दायो 9टायानो जासिगोन ओमफ्राय बिराद माने असमियाफोरा जि फुंनिफ्रायनो गारि लाना फैबाय आरोना ओमफ्राय आंथ' बिराद लेट उथिनानैहा देरि जाबाय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै फुल नायजोब आरोना भिडिअखौ दै लोगोफोर नै जोंहा सारा आंखौ दिन थांनो नागिरदों बाइक दुइ मानि स्पिड एसे थांबाय थानो थान्दाथार लोगोफोर ओमफ्राय मानसिफोरखौ नुनो दिन्थिलांगोन दे आङो लाबोबायानो मोनबोबायानो फैगासिनो मानसिफोरा लोगोफोर ओमफ्राय नै दायो आङो जोंनि बरफुख्रिनि एलपि स्कुल सफैबाय लोगोफोर नाय सोब सादर मेख्ला गाननाय ना लोगोफोर माने असमियाफोरा मोनफायजोब्बाय आरोना सिगांनो ओमफ्राय नै पस्टारा बेनो जोंनो मामाया 10,000 रां होगोन होननाया दिनै फर्म होदों आरोना लोगोफोर 10,000 बापरे मानसिफोरा नायलाय जि मानसि जाखाबाय हनै मानसियानो मानसि लोगोफोर लाइनाव दङ आरोना दायो गावबागाव माने भिअ गुड गावबागाव लाइन आरोना जोंनिया बेयावहाय जोंनिया बेसिम लाइना दिनै फुङावनो फैखादों लांफैदो 10,000 भागा पुरिब ए भेटा खाय थाकिले या अनजुमाय मानसि अनजुमाय ओइ माहा फैदो ओइ मानसिखौनो नुवाखै माथो आङो सासेखौ जागाय नाय কি কাম দিলি হয়তো দেখা আউ বলে লিখলে হলো শিল্পী করে তার বলে না বলে সিরিয়াল নাম্বার বলে আমার কইলা কি বাদ দে ভিডিও করে দিব বাহ ওই হেসিনি মরাবার হে नै लोगोफोर दायो आंहा मोनबाय आरोना आं सिंनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय मानसिफोरा आरो बिराद गेर जाबाय आरो ओमफ्राय मामाया मालाय जाय जायगायावहाय बेबायदि फर्म होदोना ओमफ्राय बे जायगायावहाय पुलिसबो थिनहरबावदोसो लोगोफोर नै पुलिसबो सफैबाय सिटिं करा नाय बहुत रातिपुवा आहिसोंमय नै मोनबाय आंनिया नै लोगोफोर मिटिंनिफ्राय दायो नै मोनबाय फर्मखौ ओमफ्राय दायो न' फारसे थांगासिनो आरोना फुंनिफ्रायनो बिराद गसंनानै थाबाय थानांबाय ओमफ्राय दायो न'आव थांसै लोगोफोर